हामबाय दिनै मान्दाय विधानसभा केन्द्रनि बिसिंग अरब साउथ शिवनगर अरब विजय मिছিল खलायलायखा विजय मिছিল खलायमानि बिसिंति खलायै गारि बाय खलायै रैली खलायखा जत्तो जेव बिसिनो गुरुगलायखा पारा आमचायाव गुरुगलायनाय अमहायका एन्जय खलायलायखा ताबुक फाइ सपायखा अरब चिनि अर साउथ शिवनगर बिसिबो फाइ सपायलायजा अरब चामुं पान्डारावबो खलायखा चिनि दाखुते बुखुकजों जत्तनो अरब तंथगलायजाक मोसालायजाक तामनि हिमालय विजय मिছিलक नतयनाय तिनि अर कायनि जागा ngitonggo tai kaisa hangka burak khawa bo विजय मिছিল लंजाक ताबुक लास्ट हंका अरब साउथ शिवनगर बिसि आं अबनो सानानि मुसुंगो अरनि दाखुते बुखुक संनो तंथगलायथुं मोसालायथुं हायपन वालाय सुगलायथांथुं हायपन बुबाग्रानि जे मेसेज खानावैनाय वालाय सुगलायथ ग्रिनो फियाबा अरब खरकसा खुरुकसु चेंगिरि फेके हंकाय बररकबो किचा उरुम दुरुम रक उंलायो तिनि अ कयत्रय कामिवाबो किचा उंलायमानि हंकाय आबो जों आरो ससियेल मीडिया बो नुखा आरो हंकाय चिनि जे चिनि तिफ्रा मथानि जे गारि रक नतयनाय किचा उरुम दुरुम उंलायखा बीजेपी रकनि फायनाय के चिनि बरक रकबो किचा महाय उरुम दुरुमखा हायपानो मान्दायाव कुनु वालाय सुगलाय गरिखाय तंनानि बागै आं कबुं मुंनारगो जेसेबानो फायै बरक उरुम वालायनायनि बागै बा अरब शान्ति शृंखलानो तंमानि जागाव बरक जेसेबानो अरब शान्ति शृंखलानो नष्ट खायनानै नाय तंथुं जाहाथे अरब शान्ति शृंखला तंमानान तैखै तंलाय दिहिनै कबंनानि मुसुंगो एबं तंगो शान्ति शृंखला खायनो फियाबा उरुम दुरुम रक खायमानो रंनो किसे काटिं काटांखाय चलिनो तंगो तै हामबाय मारबो नरक बुबाग्रानि जे मेसेज बुबाग्रानि कक रक जतनो खानाय तंगो थानचानि मारिनि बिसिंतिके वालाय सुगलायता खायथुं आं अबनो कबकनाय तै तंथगलायथुं मोसालायथुं विजय मिছিল तो जों खलायका जों आफ्रोनो तंथगनाय जखन चिनि डिमान्ड जखन मान्दायो जों मान्दायनि मानथाय सक थायनो जखन गरि बिग्रा रकनो जों रिमानाय आफ्रोनो जों तेबो तंथगनाय आबोसो मुइतुनारेक लायदि तामनि हिंकाय बुबाग्रा ताबुक चिनि कन्स्टिट्यूशनल सोल्यूशन तुबुनानि नाय तंगो एबं तुबुनाय आबनोसो जों नासिंलायनाय आबो जखन मानाय आफ्रो जों तेबो तंथगनाय नरं दरिजरमदि तामहिंकाय मान्दायनि डेभलपनि बागै आंबो चेष्टा खालायनाय मान्दायो मानथाय सकताय काहामकाय बिलिबन्टन काहामकायंतन आं अबनो चेष्टा खायनाय जथासाध्य चेष्टा खायनाय आप्राण चेष्टा खायनाय मान्दायो डेभलप खालायनायनि बागैनाय हामबाय।